हेल' लोगोफोर गिबियावनो मादैया नोंसोरनो अननाय सिबिनायखौ जासिहरलायबाय दे सनाफोर ना थ्रिसा आसा खालामो दिनैनि दिनावबो नोंसोर बयबो मोजाङै दं होननानै गोजाम बोसोरखौ बिदाय हरनानै गोदान बोसोरखौ बरायनायाव बयसोरनो हामलायनाय हरनाय जाबाय दे सनाफोर मादैया दिनैनि दिनाव मा देखायलांनो हायो देखायलांसैलाय दे सनाफोर दिनैनि दिनाव गोजाम बोसोरखौ बिदाय हरनोसै गोदान बोसोरखौ बयबो आलो गोजोन बरायनोसैलाय दे सनाफोर मादैया नै दिनै मानसि लोमजानाय नायनो नागिरदों दे सनाफोर नायलांदो मादैनि भिडिअखौ जोबजासिम जायफोर आंनि चेनेलाव गोदानफोर हाबसनबायदोबा अन्नानै साबस्क्राइब खालामहरलायलायदो आइनि बिनानाव आरो आंनि बिखुनजो आइनि बिनानाव बे खय नाम्बार जाखोमोनथाय 3 4 नाम्बार खोमा जोंनि आइमोनहाथ' सासे सानै साथाम साब्रै साबा 6 जनानो दां जोंनि आइयानो सबसे देरसिन बिखुनजोआनो बिनि बिनानाव आरो लोमजानाय आइया दाखालि एसे प्रेसार स्ट्रक बायदि गोलैदोंमोन ना दा एसे मोजां जाबायनो गुवाहाटियाव लांदों जेएनआरसि ना मा बे हस्पिटालाव लांदों आरो गुवाहाटियाव दा एसे मोजां जाबायनो जों बेखौनो नायनो थांनो नागिरदों आइयाबो गुबुन हारिजों हाबा जानाय दे सनाफोर आइया बर'ब्लाबो आइनि बिनानावब्लाबो बियो राजबंसि आफाया जोंना सार्भिस हल्डारमोन आफाया माथो खालामनो जरा जुलियाथ' इसोरनि होनायसो जाहैदों हारसा बर'नि गेजेराव जुलिया जाखायो बेखौ जोङो रावबो गावनि कपालखौ दानखानो हाया होननाय बायदि जायो दे सनाफोर जों बेहायनो दा आंनि आइ थांगोन आंनि आइखुनजो आंनि बिजावजालि गेजेर थांगोन आरो आंनि बिबोनां उन्दै फौजि आरो आंनि बिहाव थांगोन आरो बिसोरो दा बाजाराव आइनो लांनो थाखाय दाउ आरि जाग्रा लोंग्रा लायग्रोदों जोंहाबो नै रेडि जानानै थाखाबाय सनाफोर जोंबो ओंखारलांसै मादैनि भिडिअखौ नायलांदोल' सनाफोर बिदिब्ला मादैया भिडिअखौ स्टार्ट खालामलांसै दे सनाफोर नायलांबाय थादोल' ओंखारबाय नै मादैमोनहा नै जोंनि आइखुनबो थांगोन दे जोंना नै आइखुनजोआ नायदो जि देलायबा समायबावो जोंना जाजोब्बाय खाथियावनो पिकनिक जादों रायजोफोर नै सुरि खैयायै गान हगारदों दे रायजोफोर भेरि इन्टारेस्टेड गोदोनि गानबाथाय एखे लायाव जुनानै लानाय नै ओंखारबोजोब्बाय जों लामायाव थांसै बेखौ ओरै जिङाव दोनदो आं बै जिङाव थांसै फौजि बाबुआबो नै जोंना सालायनोसै गारिखौ नै गाखोबाय स्टार्ट खालामनोसै जोंना आफायाबो फैबाय बिसोर बाजारनिफ्राय फैबाय नालाय एबार थांजोबनोसै बिहावाबो ज'नो गारियाव गाखोनोसै दानिया जोङो स्टार्ट खालामलांसै माया गाखोबाय नै सिङाव सफैबाय जों रायजोफोर नै आइनोखौ नायनो फैनाय जायगायाव नायगाव मावरिया गाव होननाय जायगा दे क'क्राझाराव रायजोफोर ओंखारफैबाय नङा बैनो रायजोफोर हाबहैनोसै जोङो आइमोनाव नाहरदो नै जोंना आइया नै बेलाय आइया जोंना एसे मोजां मोनबाय आयै लोमजानाया बेनो दे रायजोफोर आइया जोंना थाबायनो हायोना आयै हायो औ उफाय गैया दे लासै बेनो जोंना बिहामजो गिदिर बिजावजालि बियो आंनि नै बियो डाঙर বোৱাৰী मार एथु ছোৱালী बियो फिसाजो गम पोৱা নাই ना फिसाजो गिदिर बे आइनि बे मनजनिबो देरसिनमोन ना जोंना बेनो बिजावजालिया बेनो बिहामजो आइनि বোৱাरीया फिसालायाबो उकिल दे बेना आइना साहा लोंनो नागिरबाय नै जोंनो बिजावजालिया नै जाग्रा होफैबाय नै सिरा एवनाय भुजिया बुन्दिया खाथा निमखि
खुरमा बिस्कुट होफैबाय दे रायजोफोर हरै आफामोनहा हरै थाबाय बिसिनि आफायाबो नै होथेदों ओरैजाय जानोसै जोङो दे नोंनालाय जानोसै उदैयानो दासो ओंखाम जानानै फैखानाय रायजोफोर थेवबाबो उफाय गैया जानांगौ जाहैबाय अननानै होनाय बुस्थुखौ जानांगौ ना रायजोफोर बेलाय आं लाल साहाखौसो लोंग्रोनोसै दे रायजोफोर उदै सेमनायनि ओइ लारु साहा लोंसै फैद' गलमरिस होलायलायनाय साया ना लागिसे थांनोसै नै जोंहा दाना बिदाय लाबाय नै बेयो आंनि आइनि बिनानाव दुइसिनथार बिसिनावनो थायो दे आइया बोरायलायासै मालाय नानि आइ नै बेनो आइनि फिसौजो बिजावजालिनि नैबेनो सना मैनाया ना नानिया जिहेतु मरजा ना थांनायनि जोंहा दाना मनज बाय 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 गाखोबाय नै जोंहा गाखोजोब्बाय दाना थांनोसै बाबामोनहाबो गाखोजोब्बाय नै जोंना आइयाबो गाखोबाय मेदामा जोंना नै रायजोफोर नै जोंहा न'आव सफैलायबाय नै दाना बिस्रा बिमादै उन्दैया गावनि न'आव थांब्रमसैलाय दसे लोगोनाव अमा फिसा लानानै बिमानो न'आव अमा फिसिनो हैब्रमसै कुसुगावआव दे फिसाया मालाय आबैनाव थांब्रमसैलाय मालाय ना हायद' फिसा माथो जों फैलायबाय बिसोर थांनोसैलाय बिसोरबो दा फैफिनगोनसो हरथायानो ना हरथायानो फैफिनगोनसो रायजोफोर हेल' सोनाफोर जोंना नै गोजाम बोसोरखौ बिदाय होनानै गोदान बोसोरखौ बरायनायनि थाखाय नै जानाय लोंनायनि लाहार फाहारा जाहांबाय रायजोफोर नायलांदो मादैमोनहा मा मा एवनो नागिरदों दामनाय देनाया खाथियाव गोगोम जादोंमोन दे रायजोफोर ओंखायनो आङो डाइरेक्ट रेकर्डखौ होनो हायासै आङो भइस रेकर्डसो होनांबाय रायजोफोर नै अमा गोरान फोराननाय दङ अमा गोरान फोराननाय रायजोफोर लाफा एवनोसै रायजोफोर नै जोंहा अमा गोरानखौ खावसे एवबाय दे आलु एसे होनानै सोरबा जायो सोरबा जाया अमाखौबो रायजोफोर नै जोंहा नाबो एवबाय रायजोफोर अमा गोरानाबो नै जोनो जोंना गोथाव जाथारबाय नायाबो एवगासिनो दङ नायलांदो मादैमोननि दिनै गोजाम बोसोरनि बिदाय होनायनि जानाय लोंनायखौ एवनांगौ दंबावो नायाबो ओरै बोरमा बेदर एवनो होननानै लाबाय जोङो एवसिगोन बोरमा बेदरखौबो टेस्टि मादैमोनहा नै एवबायानो नायलांबाय थादो मादैनि भिडिअखौ जोबजासिम रायजोफोर सोरबाफोर चेनेलाव गोदानै हाबदोंबा अननानै साबस्क्राइबफोर खालामहरदो मोनबाय नै रायजोफोर जोंना बोरमा बेदरा बिराद गोथाव जाखासिगोन टेस्टि जाग्राफ्रा आंथ' जायाना रायजोफोर बोरमा बेदरखौ होनबाबो आं नै देखायहरबाय दिनै गोजाम बोसोरखौ बिदाय होनायनि पार्टि दे रायजोफोर जानाय मानायखौ आं देखायबाय थाला दे रायजोफोर भिडिअ'आबो एसेनोसै गुड नाइट गोजाम बोसोर